नोंथांमोन बे बाथ्राया साननो गोनां आरो सैथोथि दङ। नोंथाङा जुदि गामियाव थायो नामा, नोंथाङा गामियावनो रायजो राजाफोरजों थाफानानै जिउ खुंग्रा सुबुं नामा, अब्ला नोंथाङा बे आयदानि सायाव मोजाङै गियान थागोन आरो नोंथाङा नलेज थागोन। दिनै मानि थाखाय आं भिडिअखौ बानायनो गोनां जाना फैदों होनना बुङोबा, आङो स्पेसियेल बे भिडिअखौहाय आङो जोंनि जाखांफुनाय जायफोराखि बिहामजोफोर हाबा जास्लिंनाय बा जाबाय, सोरबा सासे सानै फिसा खांबाय, बिथांमोननि थाखायसो आं बे स्पेसियेल बे भिडिअखौ बानायनाय जादों। दिनै आङो रायनोबो सानो, नाथाय आं बबे बिखाजों रायनो, आं बेफोरबायदि मोनसे फैयो आंनाव जे दिनै नोंगौ जोंनि बिमा बिफाफ्रा गावनि बिहामजोखौ लानानै बेसेबां दुखु गैया। आंनि बिहामजोआ आंखौ दिनैसिम आइ होननानै गाबज्रिफेराखै, आफा होनना गाबज्रिफेराखै। हनै आमोखानि फोलानि बिहामजोआ मालाय बिहाव बिखुनजोफोरखौ बेसेबां आइ आफा होननानै गाबज्रियो, आंखौबो बेसेबां आइ आइ होननानै गाबज्रियो, आफा आफा होनना गाबज्रियो। आंनि बिखायावसो दंसै, गोरबो बिखायावसो दङ, सौसिजोब्बाय आङो। माबायदि बिहामजो मोनफ्लांखो? आंनि बिहामजोनि थाखायनो आंना सब समाय टेनसन जे आंनि बिहामजोआ आंखौ बुरि होननानै गाबज्रियो, बिहावखौबो बोराय होननानै गाबज्रियो। माबायदि बिहामजो मोनफ्लांखो? सुनि बिहामजो मोनफ्लांबाय। जोंनि न'खराव सुनि आरो जों गोजोननाय गैला। फिसाखौ जोङो खांदोंमोन, दाव दाव खांदोंमोन उन्दैनिफ्रायनो, मोलाय जोसि जोसि, मोस्रोम जोसि जोसि, नाथाय देरनानै लावनानै जेब्लानाखि दिनै बिया बारि खालामनानै होबाय, नाथाय दिनै बिनि हिनजावा जोंखौ आइ आफा होननानै गाबज्रिला। बिराद दुखु गोनां बाथ्रा रायलायो। दा बेनिखायनो आंनिफ्राय खावलायनाया बिसोर, नोंथांमोना नोंसोरो दिनै सोरनिबा हौवाजों बिहामजो जाहैदों, बा आंनि हिनजावा एसे आंनि जुदि आंनि बिमा बिफाखौ जुदि बिहाव बिखुनजो होनोब्ला मा जागोन? आंनावबोथ' नांगोन ना। बै फिसायाबो साननांगोन, जायजों हाबा जाहैदों बे हाबा जाहैनाय फिसायाबोथ' साननांगोन ना। थारैनो नोंनि हिनजावा नोंनि बिजामादै बिमा बिफाखौ आइ आरो आफा होनमारा नामा? बोराय बुरै गाबज्रिमारो नामा? नोंबोथ' एसे साननानै नोंनि बिसिखौ बुंनो हागोन ना? रायनानै नङा, नों बुजायनांगोन। मानोना जों फाला आरो बदल बे संसारावहाय बिथांमोना बेसेबां दुखु मोनोलै, जेबो नाङा बिहामजोनिफ्राय, मिथिबायना? बेफोरबायदि गोदै राव खोनाबाय बेसेबां गोजोननाय मोनो, बेसेबां मोजां मोनो। दा जोंनि बिहामजोफ्रा मा जाजोबखो? सोरनि गियान सोलोंखो? जोंनि बिहामजोफ्रा दा बाहा इन्टारेस्टेड, बबेयाव बांसिन इन्टारेस्टेड नोंथांमोना मिथिगौ नामा? जोंनि बिहाव बिखुनजोफ्रा मानि थाखाय दुखु जायो दा बिहामजोखौ लानानै, बा जोंनि बिमा बिफाफ्रा मानि थाखाय दुखु जायो बिहामजोखौ लानानै? गतिके नोंथांमोनाबो साननांगोन, फिउचारनि खोथा दं, इयुननि खोथा दं। नोंथांमोनाबो इयुनाव दिनै नोंस्रा सासे सानै फिसा जाजोब्बाय, फिसायाबो देरबोबाय, बिहामजो मोननायनि सम जानोसै, सोरबाया बिजामादै बिलाइनि सम जानोसै। नैबे खालावबो दिनै नोंसोर दिनैसिमबो गावनि बिहाव बिखुनजोखौ आइ आफा होनफेरिया बेसेबां लाजिथाव बाथ्रा। अब्ला जुदि नोंनि फिसायाबो जुदि नोंनि जोनोमगिरि बिमा बिफाखौ जुदि बुरि बोराय होननानै बुङोब्ला नों माबायदि मोनगोन? नै दिनै बुरि आलासिया फैनो, दिनै बोराय आलासिया फैनो होनना बुङो, मा मोनगोन? दे मा मोनगोन? मा कम्पिटिसन जुगा कम्पिटिसन जानांसिगोन। जुदि बिहामजोआ जुदि नोंनि बिमा बिफाखौ जुदि बोराय बुरि गाबज्रियोबा, आंबोथ' नोंनि बिमा बिफाखौ बोराय बुरि गाबज्रिनांगोन ना। हौवायाबो बेफोरबायदि कम्पिटिसन जानांसिगोन ना। बिराद साननो गोनां जानानै फैदों। दिनै जायफोरनाखि गामि सिङाव थायो, नोंथांमोना बयबो मिथिखागौ, गामि सिङाव दिनै बिहामजोफोरा बबे लामाजों थांनो नागिरदों? बबेबा लामा दखथा, बबेबा फांसायावहाय रायलायनायाबो जोबनो थांखाला। नाथाय आं खावलायगोन नोंसोरखौ, नोंसोरनि इयुनखौ साननानै, नोंसोरनि फिउचारखौ साननानै, दिनै नोंसोरो बबेबा लामा दखथायाव जिरायोब्ला, बबेबा बिफां सायाव जिरायोब्ला, नोंसोरो सिन्था खालाम माब्रैबा गाव गावनि गथ' गथायखौ गियान आखल आखु फोरोंलांनो हागोन। माब्रैबा नोंसोरो उमुगनि फिसाखौ नुदोंबा उमुगनि बिमाया रायनाय, उमुगनि बिमायाबो नुदोंबा उमुगनि फिसाखौ गाज्रि आखल नोंबो रायनाय बुंनाय, बेफोरबायदिखौ नोंसोरो आखुखौ दानानै ला। इयुनाव गोजोन जागोन, सान्थि मोनगोन। मानसिया खेबसेल' जोनोम मोनो। बे खेबसेल' जोनोम मोननायाव जेब्लानाखि जोंनि मावथायफ्रा मोजां नङा, जोंनि सान्थिफ्रा मोजां नङा, जों सब समाय न'खराव गुदुं खालामबाय थायो, न'खराव दावराव दावसि खालामबाय थायो। दिनैसिमथ' जों साबेसे बिहामजोआ, नोंथांमोना बुंहरनो हागोन नामा? साबेसे बिहामजोआ दिनै बिहाव बिखुनजोनि दख'ना गस्ला सुनानै होनो हानाय माबा दङ, बा सुनानै होसै? साबेसे बिहामजोआ बुंनायसाय? दिनैनि थारिखआव साबेसे बिहामजोफ्रा दिनै बिहाव बिखुनजोनि गामसा सुनानै होनाय, गस्ला सुनानै होनाय, दख'ना सुनानै होनाय सोर साबसे दंसै? गैला। गावनो गावखौनो गावनि महरखौनो साजायख'नो हाया, नङा होमबा? महरखौ साजायबायनो समानो थोआ, आरो बिहाव बिखुनजोनि गस्ला लंपेन्ट बोरै सुनो, आरो बिहाव बिखुनजो बोरै आइ आफानो गाबज्रिनो हानो? समानो गैया बेहा। बे आयदानि सायाव सोलोंनांगौनि बेहा समखौनो मोना।
गावनि सोलेरखौ साजायनाय गावनि देहाखौ साजायनाय बेफोर आरो बिनि सेन्टिमेन्टआ सबायबो अलवेज नेगेटिभ थट्सफोरा बिनि बिखायाव जोनोम जाफैयो अब्ला बिनि गथ'आ बे गथ'खौ बोरै दैदेनगोन दानानै गावनि जोनोम होबाय फिसा फिसौ खांबाय गाव फिसाखौ मा गियान होगोन दानानै गावनि फिसाया देनां गुबुनजों हाबा जाहैयोब्ला होमबाथ' बेथ' बे सोलो माने बै बिहामजो रानि गैया होमबा बिदि जासिगोन बे सिनेमाफोरबायदि जे माबा मोनसे खालाम धोन सम्पतिखौ सेना लाजोबबाय आइ नोंनि खामा लाजोबखा बिदा फंबाय बुरजा धोन सम्पतिखौ मोननाय नङा होननाय बाथ्रायाबो मोगथाङाव दङ बे रियेलिटि दङ बेयाव नंखायथाय नङा दा दिनै जोंनि मोगथां जिउआव जायफोर जाथाया सोलिबाय थादों बेखौनो माने सावथुन मुलुगाव सावथुन माने जायफोरनाखि फिल्म डाइरेक्टरफ्रा जायफोर स्क्रिप्ट राइटारफोर बिथांमोना बेखौ माने फोरमायनानै होदों जे जोंनि समाजा एसे मोजाङाव फैथों होननानै नाथाय मा बुङो ओंखायनो आं खावलायगोन गोरबोनिफ्राय बिहामजो जायफोरनाखि बिहामजो जानानै दिनै रायजो जागासिनो दं नोंसोरो जुदि जायखौ नोङो बोराय होननानै बुरि होननानै गाबज्रिदों नों बेनि फिसालाजोंनो नों हाबा जादों आरो नों बे फिसालानि अननायावनो नों दिनैसिम मोजां रायजो मोनजागासिनो दङ अब्ला नोंनाव मा सुनि गोहोआव हाबखो आरो नोंनाव नों बेखौनो नों दिनैसिमबो सानखायना लानो हायाखै जे नों बेसेबां गोजौ थाखोनि फेमिलिनिफ्राय फैनाय बेसेबां क्ररपति मालिकनि नोङो दिनै नोंहा जे नोंनि बिहाव बिखुनजोखौ माने आइ आफानो गाबज्रिबा नों सुवा जानाय बबे बेसेबां गोजौ थाखोनि नोंलाय बेसेबां गोजौ थाखोनिफ्राय फैनाय जे बिहाव बिखुनजोखौ आइ आफा होनबा नोंहा सुवा जानाय नोंनि खुगानिफ्राय बिहाव बिखुनजोखौ आइ आफा होनना बुंबानो ना सुवा जानाय सोर गियान होखो नोंखौ बोराय आरो बुरिबा सोरबा फैगौ जों सोरखौ बोराय आरो सोर बुरि होनो जों बिबौ समावथ' जों आबौसो होनगोन आबौ आबै होनगोन जों मानो बोराय बुरिनो गाबज्रिनो माने बैसोआ थानाय मानसिफ्रा बेसेबां बैसो दंबासो जों बुंनो हागोन बेयो एसे बोरायबाय मानसिया बोरायबायलै बेसेबां बैसो जाखो बुरिबाय एसे बैसो थांबाय जों बिदिल'सो बुंनो हागोन खिन्थु आबैया बुरिबाय नङा होमबा आबौआ बोरायबाय बिदिल'सो बुंनो हागोन जों आबौआ बोरायबाय आबैया बुरिबाय बाट बाखिथ' जों सोरखौ बोराय आरो बुरि होनगोन दाना नों आबौखौ सोमोन्दो जानायखौ जों आबौआनो बुंखानांगोन आइ आफा जानायखौ जों आइ आफा बुंखानांगोन आदा बाजै जानायखौ जों आदा बाजै बुंखानांगोन बेवाइ जानायखौ बेवाइ बुंखानांगोन सोमोन्दोआनो नोंनि सिनायथि नोंनि आखला बेयावनो जे नों माबायदि हिनजाव जागोन आरो नोंनि न'खरखौ बोरै दैदेनगोन आरो नोंनि न'खर संसारखौ नों बोरै सालायलांगोन बेयावनो नोंनि रावावनो खुगानि रावावनो नोंखौ सिनायथि होनो हायो सासे नों बायदि माबायदि सुबुं बेखौ स' नोंहा जुदि नोंनि संसारनि सायाव अननाय दङब्ला नोंहा जुदि नोंनि गथ' गथाय फिउचारनि फारसे अननाय दङब्ला आरो बुजिनाय दङब्ला नों दिनैनिफ्राय नोंनि खुगानि रावखौ सोलोंनो नाजा जे नोङो बेफोरबायदि बोराय आरो बुरि बे सोदोबखौ गार मानोना दिनैनि थारिखआवहाय नोंनि थाखाय दिनै नोंनि बिमा बिफाया बिराद दुखुआव दङ कि नोंजों दिनैसिमबो जे होनजानो मोनाखै आइ आरो आफा स' बेनिखायनो आं खावलायदों बुहुत सिरियास बे बाथ्राया नोंसोरो अननानै बिहामजोफोर नोंसोरखौ आं खावलायगोन गासिबो नंजोबा जाय बिहामजोफ्रा बेबायदि आखु बोराय बुरि गाबज्रियो नोंसोरखौ आं खावलायदों अननानै बुंनाय बाथ्राखौ सोलों आइ आफा